LM पश्चिम एंखोरबारि होननाय मोनसे गामियावहाय बेंटल लामाजों थांग्रा SSB गेम खाथियावहाय मोनसे सरकारि हा दङ 34 बिगा 34 बिगा बेहाय माने मोननै पार्टी जानानैहाय दङ आरो बे हाखौहाय मोनसेया जाहैबाय गोविंद सारनि सासे केडार ओमफ्राय बिसिनि नखरनि परियाल बिदा फंबाय ओमफ्राय मोनसे पार्टीया जाहैबाय MLA सारनि पार्टीया जाहैबाय MLA नि नखरनि सानै साथाम मानसि आं नामफोरखौ मिथिजोबला थारमाने बिसोरो आंखौहाय माने प्रपोजाल बानायनो थाखाय होदोंमोन प्रपोजाल बानायनो नागिरनायावहाय माने मोनसे पार्टीनोहाय मोनसे पार्टीनिखौ आङो मोनसे पार्टीया आंनि एप्लिकेशन होनानैहाय आंखौ लिलांबाय फिल्डआव थांबाय आङो नायबाय नायखांनायनि उनाव आङो बिसिनि प्रपोजालखौहाय माबा एप्लिकेशनखौ एक्सेप्ट खालामबाय एप्लिकेशनखौ एक्सेप्ट खालामखांनायनि उनाव आं बिसिनो प्रपोजाल बानायनो थाखाय रेडि खालामबाय बे रेडि खालामनाय समावहाय MLA निफ्राय मोनसे पार्टी फैनानैहाय सानैसो बिसिनि दुथां माने मानसिफोर अनसुला होननाय सासे बसुमातारी अनसुला बसुमातारी बियो माबायावहाय मावो बर' बाजारावहाय मोनसे माबायावहाय हस्पिटालाव मावो बियो ओमफ्राय बियो फैनानैहाय माने प्रपोजाल बानायनो थाखाय एप्लिकेशन होफैदोंमोन ओमफ्रायहाय दा बिसोर एप्लिकेशन होनायावहाय मोननै ग्रुप जानायावहाय मोनसे ग्रुपनिखौ आं बानायनायावहाय दा मोनसे ग्रुपआ माने MLA दा बे हाखौ होआ ओमफ्राय दा बे माबानि जाहोनावनो MLA सारा आंखौहाय बै माने मोनसे ग्रुपनि गोविंद सारनि बे केडार्सनि माबाखौहाय मा होनना बुङो प्रपोजाल बानायनायखौहाय बन्द खालामहरदों दा बे बन्द खालामनायावहाय आङो पेन्डिं खालामनानै दोनबायमोन ओमफ्राय दा पेन्डिं खालामनानै दोननायावहाय बेयो माने माइनाव होनना बुङाया गोविंद सारनाव थांनानैहाय आंखौहाय खोन्थाहैदों दा गोविंद सारा आंखौहाय फन खालामबाय सार्केल अफिसार CEOखौबो फन खालामबाय ओमफ्राय फन खालामनायाव आं गोविंद सारखौ बुंहरदों माने सार बेखौथ' MLA आ बे प्रपोजालखौ बानायनो थाखाय बन्द खालामबाय आंथ' दा बेखौ बानायनो हानाय नंला दा आं माबोरै बानायबावनो सार होननानै आं सारखौहाय अबजेक्सन खालामदोंमोन ओमफ्राय सारा बियो सासे एफा गोबाव बर' जाथिनि संग्राम खालामबोनाय मानसि बिनि प्रपोजालखौहाय नोङो दोननो मोना बानायनानै हरनांगौ होननानै गोविंद सारा आंखौ बुंहरबाय दा बे खेथ्रआव आंखौ प्रेसार हरनायनि थाखाय आं उपाय गैया गोविंद सारनि माबाखौ लानानैहाय आङो माने प्रपोजालखौ बानायनांगौ गोनां जाबाय ओमफ्राय गोविंद सारा बुंबायखि मा बानायना हरनांगौ CEOखौबो बुंहरबाय आं फिल्डआव दंमोन फिल्डआव दंनाय समाव गोविंद सारा बुंनायखाय आङो प्रपोजालखौ बानायनानै माने बे मानसिफोरनो जाय एप्लिकेन्ट होदों माइनाव बिसिनि आखायाव आं गथायनानै होबाय दा गथायनानै होनायावहाय कम्पिउटाराव बिसोरो आपल'ड खालामखांनायनि उनावहाय ओमफ्रायहाय बिसोरो मा होनना बुङो MLA आ बोरै खबर मोनखो बै माखासे PA नि दारै सारमोनजों जगाजग खालामनायावहाय दा बेयो MLA आ एकदम खबर मोननानै फैनानै सार्केल अफिसारनि माने रुमावनो आंखौहाय दरजा बोखावनानै हाबनानैहाय दरजा मारि होनानै आंखौहाय बुदों आरोखि सियारजोंहाय खेबबासो आंखौ सियार गंब्रै ना गंबा थिखांदों ओमफ्रायहाय लास्टआवहाय सियारजोंहाय लास्टनि सियारा नै आंखौबो उदैयाव सौदों नै दाबो सानानै दं एसे ओमफ्राय नैबे गोदनाजोंहाय आंखौहाय सौदों ओमफ्राय नैबे खर'आव सौदों ओमफ्राय नैबे मोखाङावहाय आंखौ नै माने सौदों आरो दा दाग जानानै दङ औ बेनो आरो आंथ' FIR होबाय दा आंनोहाय न्याय नांगौ मा खारनै आंखौ बुफैखो आं जेनुइन खामानि मावदों आं रावनिबो इनाय मावाखै आङो मोनसे सरखारनि हाखौहाय बयहाबो मोन्थाय दङ एप्लिकेशन होनो थाखाय आरो ओरैहाय लेन्ड मेलाबो होगासिनो दङ लेन्ड मेलानि थाखाय पाब्लिकफ्रा जोंनाव एप्लिकेशन होफैयो जोंथ' रावबो पाब्लिकफोरखौहाय जोङो एप्लिकेशनखौ लाया माथिं जों माबानो हाया नोंखौ बुनाय स्पटआव सोर दंफायोमोन आंखौ बुनाय स्पटआव सार्केल अफिसार निजे दङ सार्केल अफिसार निजे बोबथादों नाबथादों अब्लाबो मानियाखै ओरैबायदि राब जानानै सासे MLA बियो ओरैबायदि माने सासे दुथां माने माबा बायदि मा होनना बुङो एकदम मा होनबावनो आं बुंनो भाषायानो मोनैले आरो ओरैबायदि माने आंखौहाय सेन्टिमेन्ट लानानै फैदों आरो आंखौ एटाक खालामनो आक्रमन खालामनो थाखाय MLA आ थाङोबा हाया सोरनि जाथावना हायाथ' माने सरकारि हा गभ BGR लेन्ड मा होननानै बुङो आंखौहाय माने फंनैसो बाथ्रा सोंबाय सोंनायावहाय आङो जेरै नंगौ जेरै गोविन्दमोन सारा ओरै अर्डार हरबाय बेफोरखौ खोन्थाबाय बिदि हरबाय आंथ' दा मा खालामबावनो सार आंथ' उफायहीन जाबाय दा साराबो CEO साराबो आंखौ हरनो थिनबाय आं हरबाय आंथ' दा मा खालामबावनो होननानैहाय आं बुंबाय दा बिदि बुंनायावनो आंखौहाय एकदम माने ओरैबायदि माने राग जोंनानै सियार दिखांखाबाय खेबसे लागोन बुनो थाखाय औ ओमफ्रायहाय बिदिसो सियारजों थुज्रे खालामबाय नारबाय बिदि खालामबाय आरो सानै माने बिनि PAफोर फैफादों PA ओरै नारथे खालामो ओमफ्राय आंखौहाय माने MLA आ सौवो आरो ओरैबो सौवो गोदनाखङाव नै बेहाय गोदनाखङाव बुदों खर'आव सौदों मोखाङाव नायबो सौदों MLA आ
बेखौ बिथा खालामनानै दिनै नोंथांमोननि अफिसखौ बन्द' होनाय नुदों बिनि थाखायनो माने माखासे पाब्लिकफोरखौ खामानिनि थाखाय फैनानै आरो थांफिननांनायबो नुदों आंखौ बेबायदि MLA आ बुफैनायनि थाखाय आंनि स्टाफआ माने आंखौ नायनानैहाय आंखौ नङा माब्लाबा आंखौ दिनै मैयाफोर बुनानै थांबाय सोरबा स्टाफखौ बेबायदिनो बुफैबावगोन सोरबा स्टाफखौ बिदिनो एटेक खालामगोन अब्ला जों उफायहीन जोंखौ हेल्प होग्रा सोर दङ जोंखौथ' हेल्प नांगोन जोंनो मिडियानि थ्रुयै ससियेल मिडिया थ्रुयै जोंखौ हेल्प होनांगोन माबा मोनसे आयेननि बेबस्था खालामनांगोन जोंखौ जेन पाब्लिकआबो बेबायदि खालामा सासे MLA आनो जुदि एफा गिदिर MLA आनो मोनसे समस्तिनि MLA बिनो जुदि जों सासे सामान्य लाट मण्डलनि सायावहाय जोंखौहाय जुदि बेबायदि अयथासार खालामफैयोबा जों पाब्लिकनि खामानिखौ माबोरै मावनो बेयो सासे पाब्लिकखौ बुजायनांगौ खिन्थु जोंनि सायाव जुदि बुजियालासेनो जोंखौ जुदि एफाराब बेबायदि जोंनि सायाव एक्सन लानानै बेबायदि खामानि मावफैलाथ' जों बेखौ सैज' हाया दिनै बिनि थाखायनो माने आंनि स्टाफआ आंखौ अननानैहाय अफिसखौ बन्द' खालामदों आसलथे बै हाया रायजोनि दखलाव दं ना हाया रायजोनि दखलाव दंना एक्जेक्टलि बेखौ रावबो बुंनो हाया बे बिजिआर लेन्ड गभलेन्ड औ गोथै गारग्राबो दङ एसे खोलाजोंहाय 34 बिगा हा दङ दा जोंनि CO साराबो दाखालि बुंदोंमोन बेहाय डिसकास जानायाव मेडामाबो बेखौहाय नोङो फिल्डखौ मोजाङै नायदो नायनानै सोरनो बेसेबां होजाथाव जुदि बिसोरो लायोबा लाथोंसै बे माइनावमोनखौ बुंदों आरो एसे लायोबा लाथोंसै ओमफ्राय गोथै ससानखौहाय बिसोरनो 12 बिगा हगारनानै होनायसै होननानैहाय सार्केल अफिसारा मैयाबो बुंदों आरो दा बेफोर खोथाखौहाय माबा खालामनानै MLA नो नांजोबगौ होननानै बुंबाय MLA आ आंथ' दा मा बुंबावनो आंथ' निरायफु ओरैनो दखल हिसाबै सोर खालामबोदों जेनेबा दखल हिसाबै आं दा एक्जेक्टलि दा मेवाइमोनना बे 7 बिगानि माने बिसोरो बे दखलि खाजोना होनाय दङ ओमफ्राय दा बिसोरनि थ्रुनिफ्राय MLA थ्रुनिफ्राय आङोहाय माने बे दखलि खाजोना होनाय दंना गैया बेफोरखौ आंनो देखायफैयाखै आङो दिन्थिफैयाखौबो माने बिसिनि प्रप'जालाबो आंनावहाय दाखालि होफैदोंमोन बिसोर गावसोरनो लानानै थांफिनखोना माखो आं ओरैबो टेनसन आंखौ प्रेसार होनायनि थाखाय आङो माबा खालामनो हायाखिसै आरो केयार खालामनो हायाखिसै आरो आङो